बिदिब्ला जों जायखौ सानबाय थादोंमोन बेनो जाबाय मोगथाङाव खाम्फा बरगयारी मोनसे समनि डेपुटी चिफ बीटीसी नि डेपुटी चिफ खाम्फा बरगयारी एक्स बीटीसी नि डेपुटी चिफ सो बिथाङा आरोबाव बीपीएफ आव गैलिया बीपीएफ को बिथाङा रिजाइन होबाय बेबायदि मोनसे नटिफिकेशन बेबायदि मोनसे माने लाइजामाव नुनो मोनदों आरो आं बुंनो हाया जे बियो थार बा नंखाय बेबायदि आं बुंनो हाया नाथाय जि नुदों निउज मिडियाफोरा जा फोसावदों पर्टेल मिडियाफोरा जा फोसावदों आं बेखौ बुंदों नोंथांमोननो फाइनाली बियो जामारबाय आरो जुदि जामारबायबा बेनि रियेलिटिखौथ' जों आगोलनो हमदांना मोन्दोंमोन नाथाय बेबायदि मानो जाखो आरो बेबायदि जानायानो जोबोर गिदिर माबा जाथाय नामा आंनि बादिबा जेबो गिदिर जाथाय नङा राजनितिखौ जोंनि बर' जातिया दासो बुजिदों राजनितियाव बेबायदि बारस्लायलाय खारलाय खारखोलाय खारदावलाय खारखोलाय बेनिफ्राय बेहाय बिदि थांनाया माने गोदान मुवा जेबो नङा बे गासैबो मोनसे सोलिबोनाय खान्थि बादि बेनिखायनो खाम्फा बरगयारी बिथाङा बीपीएफ खौ दिनै नागारबाय बबे हानजायाव जइन जागोन बेखौ नाथाय बिथाङा दासिम बुङाखै थारैनो बिथाङा यूपीपीएल नङाबा बीजेपी आव जइन जागोन बेखौ जों आइडिया खालामनो हायो आरो स' यूपीपीएल नि नेता बिथांमोना बुंखाबाय थादोंमोन जोबोर थाबैनो बीपीएफ खौ खाम्फा बरगयारी बिथाङा नागारगोन स' एसेबां कन्फिडेन्सै माबोरै बुंनो हायो आरो नोंथांमोनाबो नुबाय थादों बीपीएफ नि मोनफ्रोमबो इम्पर्टेन्ट मिटिंआव बियो एबसेन्ट थादोंमोन बिथाङा एबसेन्ट थादोंमोन बिनि ओंथिया मा लोगोफोर इम्पर्टेन्ट मिटिंआव जुदि एसेबां सासे गागि नेताया गागि सासे दैदेनगिरिया जुदि एबसेन्ट थायोबा बिनि ओंथिया मा जानो हागौ नोंथांमोना नाय गुबुन पार्टीनि दैदेनगिरिफ्रा माबोरै अभार कन्फिडेन्सआव बुंबाय थानाय जे खाम्फा बरगयारी बिथाङा थारैनो बीपीएफ खौ नागारनानै यूपीपीएल आव फैसिगोन बीजेपी आव फैसिगोन बिनि ओंथियानो दिनै मोगथां जाबाय हाग्रामा महिलारी बिथाङा गोबां दोनखोमानो नाजादोंमोन बा गुबुन नेताफोरा गोबां दोनखोमानो नाजादोंमोन जुदि खाम्फा बरगयारी बिथाङानो जुदि बीपीएफ खौ नागारनो हायोबा बाकी एबसुनिफ्राय थांनानै जायफोरा बीपीएफ आव जइन जादों बै मानसिफोरा बेखौ नागारनो बेसेबां बेनिखायनो आं मोनसे समाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन जे बीपीएफ आ जोबस्रांनो थांगासिनो दं नामा बेबायदि मोनसे भिडिअ बानायदोंमोन आं मोनसे समाव बहुत बोसोर सिगां बहुत बोसोरथ' नङा माने दानिफ्राय 5 बोसोरसो सिगां आरो बैनो मोगथाङाव जागासिनो थादों जाय नेताफोरा जाबाय बीपीएफ नि मेन जि बीपीएफ नि हर्ता कर्ता जायखौ होनना बुङो ना बै दैदेनगिरिफोरा लासै लासै नागारनानै थांनो हमबाय बेनिफ्राय नोंथांमोना बुजिनो हायो मा जानो थांगासिनो दङ माने राजनितिया ओरैबायदि मोनसे मुवा जेराव पारमानेन्ट होननाय जेबो गैया मा जानो थाखाय बिथाङा बेबायदि नागारनानै थांदों बिथाङा फोरमायाखै बिथांखौ मानिनांगोन बिथाङा पार्टीखौ नागारदोंबाबो दासिम बीपीएफखौ मानो नागारदों मा जानो थाखाय नागारदों बेखौ एक्जाक्ट कारनखौ होआखै रेजिगनेशन लेटाराव जायफोर लिरदों बेफोर कारन जानो हाया बेहाय माबा मोनसे लिरनोबो हागौ बिथाङा नाथाय बेफोर कारनानो जानो हाया गुबुन कारन थागोन आंनि बादिबा बिथाङा कारनखौ एसेबां फोरमायनाय नङा बिथांखौ आं नुदों गोबां समाव बिथाङा एसेबां माने गाज्रिबो बुङा आरो बै पार्टीखौ नागारदोंबा बै पार्टीखौ एसेबां गाज्रि बुंगोनखौ आं नुहुराखै जाबायदि चन्दन ब्रह्म बिथाङा रेजिगनेशन होनायनि उनावबो बीपीएफ नि एगेन्स्ट बा हेंथाय एसेबां बाथ्रा बियो बुंफेराखै आरो स' जियानो जाया मानो जानो हागौ बिथाङा बेबायदि खालामगोन आरो बेबायदि खालामनाया जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां बांद्राय मेरिट्स डिमेरिट्सखौ दिहुननानै गुबुन पार्टीयाव जइन जाहैनायाबो दैदेनगिरिफोरनि खामानि जाना नोंगौ नोंथाङा माबा मोनसे गाज्रि मोनदों नाथाय बै पार्टीनि ओरै ओंखाय नागारबाय पलिटिकेल एटाकआ बेलेग पलिटिकेल एटाक खालामनांगोन पलिटिकेल एटाकखौथ' खालामनांगोन नाथाय बिनि अनगायै जुदि रियेलिटि माखासे रियेलिटिखौनो जुदि बांद्राय बुंनो थाङोबा बेबो एसे माने गाज्रि जागोन कारन खाम्फा बरगयारी बिथाङा गावनो सासे बिग्रायारि सुबुंमोन जायखौ बिथांमोना दादोंमोन दिनै बेखौनो मा खालामबाय माने नागारनानै माबा मोनसे गाज्रि मोननानै गुबुन पार्टीयाव जइन जानो थांगासिनो दं जइन जागोन ना जाया बेखौ बुंथ'वाखै बिथाङा जइन जागोन ना जाया नाथाय सासे पलिटिकेल पार्सना एसेबां बोसोर पलिटिक्स खालामनायनि उनाव बै पार्टीखौ नागारनायनि उनाव बबेबा मोनसेयावथ' जइन जाखागोन बेनो जाखागोन थांखिया बेनिखायनो दिनै मोगथां जाबाय रियेलिटि जाबाय जायखौ बीपीएफआ दोनखोमानोथ' नाजादोंमोन नाथाय दिनै बेयो मोगथाङाव फैबाय जाय जों दा नुबाय थादों जुदि बियो रियेलबा रियेलानो जागोन निश्चय एसेबां नंखायखौ मानो फोसावनो स' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट जि पलिटिक्स बेवहायथ' बिथाङा बुंनो थांबा मोनसे आगदा आखाइमोन स्ट्रं आगदा आखाइमोन
बे खावसे बोखावनानै लांसिगोन बादि नांबाय आरो माने BPF-नि जि शक्तिमोन बै शक्तिनि खावसेखौ बिथाङा लानानै थांबाय आं बेबायदि बुंगोन नोंथांमोननि बादिब्ला मा आरो बेखौ रिकभार खालामनो थाखाय हाग्रामा महिलारिया जुदि मोजाङै खामानि मावाबा नेक्स्ट इलेक्शनाव थारैनो BPF-आ जोबोर खहा जागोन बिथांखौ नुनानै बेसेबां मानसिया थांबावगोन बेखौ बुंनो हाया खारन BPF-आव दा बेबायदि नेता साबोसे दं आं मिथिया माखासे नामा मिडियायावनो फैफेरा माखासे नेता दोङो GM जानाय सोरबा मन्त्रि जालायनाय नाथाय बिसोरखो आथिखालाव मानसिफोरा एसेबां ध्यानावनो लानायखौ जों नुनो मोना आरो बिथांमोना बार इलेक्शन जेनबाय थानायखौ जों नुनो मोनदों स' बिथाङानो जुदि इलेक्शन जेनदोंबा आरो बाखि जेसेबां गेदेर नेता दं बिसोरनि इलेक्शन जेनदोंबा हाग्रामा महिलारियाबोथ' मोनसे समस्थियाव जेनदोंमोन ना थांनाय इलेक्शनाव बिदिब्ला BPF-नि थासारिया गाज्रि जामारबाय बिखौ मोजां खालामनो थाखाय बिसोर गोदानै माबा मोनसे खालामनांसिगोन निश्चय स' पलिटिकेल भिडिअ'मोन लोगोफोर बे पलिटिकेल भिडिअ'आव नोंथाङा मा कमेन्ट्स लिरो आं मिथिया नाथाय आं बिथांखौ बुंगोन बेखौनो बिथाङा पार्टिखौ नागारदोंबाबो बांद्राय हांगार फुनला फुनलि बेफोरखौ खालामियानो गाहाम जासिगोन खारन गोरोन्थिया बयनियावबो थायो गावनियावबो थागोन सोरनियावबाबो थागोन बिनिखायनो जेरै नागारनो थां गुबुनाव जइन जा पलिटिक्स गेले बरिया फेयार पलिटिक्स गेलेबानो जाबाय आरो पलिटिकेल लेक्सार हो पलिटिकेल एटाक खालाम बास बाखि नंखाय बाखायाव दाथां बेबायदि थाङोबा जोंनि हारिया लस जानो हागौ नोंथाङा कमेन्ट्स लिरदो